गोजोनथाव खौरां भारतआ गिबि ट्रेकार गुगलनि फाइन्ड माय डिवाइस नेटवर्कखौ बाहायनानै 1499 राङाव जिअ टेग गो लन्च खालामदों। नंगौ, रिलायंस जिअ'आ जिअ टेग ग'खौ बेखेवदों, जाय गुगलनि माय डिवाइस नेटवर्कजों मावनो थाखाय डिजाइन खालामजानाय भारतनि गिबिसिन ट्रेकार आरो बे ब्लुटुथ ट्रेकारा गुगल फाइन्ड माय डिवाइस एपजों फोनांजाबो, जाय रियेल टाइम लकेशन आपडेटखौ होनो थाखाय मुलाम्फा होयो। बेखौ रोखा खालामो दि बेनि बिगोमाया मुलुगनाङैनो गावसोरनि बेसादखौ ट्रेक खालामनो हायो। लोगोसे जिअ टेगआ सिम कार्डनि गोनांथि गैयाजासे खामानि मावो आरो ब्लुटुथ 5.3 कानेक्टिभिटिनि गेजेरजों नोंथांनि स्मार्टफनजों कानेक्ट खालामो। बेनि अनगायैबो जिअ टेगखौ वालेट, पर्स, लागेज, गाजेट, बाइक आरो बायदि बायदिफोरजों फोनांजाबनो हायो, जाय बाहायगिरिफोरखौ गावसोरनि बेसेनगोसा बेसादफोरनि सायाव टेब लाखिनो मोनसे फोथायजाथाव राहा होयो। मख'नो गोनांदि जिअ'आ सिगाङाव iOSनि थाखाय जिअ टेग इयार लन्च खालामदोंमोन, जाय एप्पल फाइन्ड माय नेटवर्कजों खौसेमोन। एन्ड्रइड बाहायगिरिफोरनि थाखाय जिअ टेग जागायनायजों जिअ'आ बेखौ थि खालामबाय दि गासैबो स्मार्टफन बाहायगिरिफोरनाव दा मोनसे ट्रेकार दं, जाय मुलुगनाङैनो खामानि मावो।